Biar bonci nama ma. Biar bonci ma. Ini kusia zabon silai jenga. Kusia ini kusia. Kusia masia. Dakhli ini tanai मासे दोन्दोंमोन गोथांखायनो दिनै जानोसै जा मोजां साफा गुफुर जाखाबाय ने इसु अहमलालायो गावहाबो ओइ इखौ होनांगौमोनलै अब्बा गोलाव बुस्थुफ्रा है थायावनो मोजां सुखानाय गामलाखौ गायथिं दोननांगौमोन नामा दे नों अपारेसन खालामग्रोदो गाज्रि नुयो भिडिअ'आव नांबावगौ दादो आलु नांबावगौ बिदिनो दाहाय दानसै मामजों गोदाखांबाय नै लोगोफोर आङो खुसियाव होनो थाखाय खुसियानि मोनसे मा होनो मेन मस्ला मस्ट इम्परटेन्ट बे नङाबानो जाया आरोना खुसियानि आसोल मस्लाया मा होनबा मिथिखागौ बर'फोरा माजों जायो नै मेरला दं आरो जोंनाव खिथाहरदो नामखौ मा होनो आं होनथ'लायला आयौ बारा बुरजा नांलाया आरो खेबसेनो सायखानायसो आंनानै मेरला दं गोरलै गोरलैनो आरामसे बिजौआ खेबख'दो आरो होसनहैदो बे नङाबानो जायाना लोगोफोर खुसियाया बेखौ होनो मोनबासो खुसिया जानाय बायदि मोनो आरो गोथाव मोदोमखायोना मेरला दङ बांद्राय होनाङा आरो बांद्राय बुरजा होबा एसे टेस्टआ आलादा जानो नागिरो एसे खालेले खाथोहां जानो नागिरो ओंखायनो एसेल' होनांगौ आरो बेखिनियानो थोबाय जुगासिनो आंखौ ओइ र' मामा र' थांगासिनो र' दाफैसै र' नै लाया बिबार बारजोब्बाय अनलाजों जाखांबाय दाख्लै ओइ जाम्बि मा जाखो आइ आंनि सुनो जाखो खुसिया संग्राया नै जाया गोथाव संनो जि गोथाव जाखायो बे संनाया गोथावसि गैला सोला थाव होनानै सामब्राम हरग्रोबाय आरो गासिबो रेडि लाखाजोब्बाय नै माबाया अन्थाइ बाजाब मस्ला मस्लि खुरैनिया सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय नै बे बानलु मस्लिया बे मस्लाजों थाफाग्रा दाजाबदेर सोदोब बियो बेखौ मिन्थिया नोङो मज्जलि ओइ ओमफ्राय खुसियाया गोदानानै दोनबाय बे मानखौ दांजां गिनानै गोजानाव दोनबाय याम्मी गोथाव संखागोन दा जोंखौ संहा आखाइखौनो सोलास्लिमबाय थागोन आखाइखौल' सोलाबहानोसै होनबालाय बेदरखौ मोनजाला दे होसनदो माबायदि फैसा Dadah. Mama, nung baru kesulitan ayo jadi jamin, sit ya. Iya gaya. Red chili.
सोलों फेसबुकआवबो सोलोंसिल दाउखिला मामबार संनानै मोनबाथाय होथानसै जानाया लाफा ओंख्रि मोनखाबाय फान्थाव बाथोन मोनबाय आलु फुलकबि मटर भाजा सामब्राम गुफुरजों हाइजें देनाय एसे हरबाय दाहाय मोननोसैबा एसे बसिगोन आरो दैखौ रानोसै एबार खोबनो दोननानै दैखौ रानोसै दैया रानहांबाय गावनि दैनि नागिर बेयो नांगौफ्रा मोदोमहांबाय सासेनि बिबारखौ खानानै खादैयाव ए मामा न मामा जा साइज नुखाबाय नै दानो जिरा पाउडार मायो अन्थाइ बाजाब जा गोथाव मोदोमो अन्थाइ बाजाबा बानलुखौ मामा अबाव थांखो आइया बोरै गथ'आ हे मा लायनाय नोंलाय इयावलाय हावाय नै मा लायनाय माइरं नागिरहैदोंब्रा बे सामब्राम गुफुर होबावनोसै मायाबो खोबहाबना दोनबानो आधा घन्टानि उनाव मोनसिगोन आधा घन्टा ना 20 मिनिट 15-20 मिनिट ने नै मोनसै सामब्राम बिलाइ होबाय ha ơi mama जा साइज दंहाय खुसिया बियार बोनसै नामा मा बियार बोनसै मा बियार बोनसै दाउ दाउ दंथ' आरो हगानो जाबाय 10 मिनिट मोनबाय
होनानै माखासे दोनसै ग्रेभि बायदि दा मोनायाव जादो एसे एसे एव जाबाय दा